मा नोंसिनि हादोराव जानो थाखाय जेबो गैया नामा? बेवहाय फैनानै नोंसोर जोंनि सरासनस्रा सुबुंफोरखौ अयथासार खालामफैदों। नोंसोरनो सिमा दैमारि। माबायदि मोनदों? आङो जोबोर मोजां मोनदों। माने जोङो 20 days वार्कशप लादोंना, ओमफ्राय दा लास्टआव फाइनालि जोङो दिनै ड्रामाखौ खालामबाय। जोबोर मोजां मोनदों, जोङो मोजाङैनो खालामदों। मा रल लादों? आंनाथ' मेनाव बिरगोस्रि लादों। बेनि उनाव नेक्स्ट जा स्ट'रि दस्रा स्ट'रि दङ बेवहाय फिसा फिसा रल लादों आङो। आज हमारे विश्वविद्यालय में अखरांग और बोंसू की तरफ से एक नाट्य प्रोग्राम का आयोजन किया गया। इस नाट्य प्रोग्राम में जो हमारे अनसंग हीरो हैं, पर्टिकुलरली हमारे जो बोडोलैंड से जो अनसंग हीरो हैं, जो कि इतिहास में बहुत ज़्यादा नहीं छा सके किसी कारणवश, तो उनको याद करने के लिए ये एक नाट्य प्रस्तुत था। और इस नाट्य प्रस्तुत में बताया गया कि किस तरह से इंग्लिश पीपल ने हम पर अत्याचार किए और हमारे बोडो भाई बहनों ने किस तरह से मिलकर बोडो समाज का, और ये बहुत ही अच्छा नाट्य रूपांतरण था। और मैं ये कह सकता हूँ कि जो मैंने जितने भी अभी तक ड्रामा और नाट्य रूपांतरण देखे हैं उसमें सबसे ये सर्वश्रेष्ठ था। और उसके लिए मैं ओकरांग जो हमारे कलाकार हैं जिनके निर्देशन में काम कर रहे हैं उनका तहे दिल से शुक्रगुजार हूँ कि आप विश्वविद्यालय में पधारे और आपने समाज को हमारे को चेताया। और बोंसू का भी शुक्रगुजार हूँ कि उन्होंने विश्वविद्यालय को चुना इस प्रोग्राम के लिए। हमारे छात्रों को भी बहुत कुछ सीखने को मिला, हमारे शिक्षकों को भी सीखने को मिला। और आप सभी को पुनः आज 80वें स्वतंत्रता दिवस की शुभकामनाएं देता हूँ। बहुत बहुत धन्यवाद। थैंक यू। बोंसू बोडो नेशनल स्टूडेंट यूनियन और अख्रां द स्काई जों मिलायनानै गोदान गोदान गथ'फोरखौ जों लाबोनानै मोनसे ट्रेन आप खालामनानै मोनसे नाटक जों दिनै देखायनो हाबाय। जों आसा खालामैमोन जे जों इसिबां बुरजा ऑडियंस एबा नायगिरि फैनो हागोन। बाहाय जोंना राइटार्सफोर फैबाय, माखासे सशियेल वार्कार आरो स्टुडेन्टस आरो माखासे प्रफेसर्स बिथांमोना जे फैनानै जोंनि बे नाटक एबा ड्रामाखौ जे नायफैबाय। दा बे ड्रामानि मेइन जे इसेन्सखौ बयबो बाख्नायनानै थांबाय, बेहाय मा मेसेज होनो थांदों बे मेसेजखौ बयबो बाख्नायनानै थांबाय। दा जों बोनसुनि जानानै बड' नेशनल स्टुडेन्टस इउनियननि जानानै दा बयबो नायगिरि बिथांमोनखौ जों साबायखर बावबाय। लोगोसे जोङो बड'लेण्ड इउनिभार्सिटि जे अडिट'रियामखौ जोंनो जे हगारनानै होदों बेबायदि नाटक देखायनो थाखाय बिथांखौ जों बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौबो रोजा रोजा साबायखर बावबाय। आरो लोगोसे बड' टेरिट'रियेल काउन्सिलनि जे स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि EM बिथां लोमस्राव सारखौबो जों रोजा रोजा साबायखर बावबाय। बिथांनि बे हेफाजाबावनो जों 25 दिननि थाखाय जोङो स्पर्ट्स हस्टेलखौ मोननो हाबाय। आरो बे स्पर्ट्स हस्टेलावनो जोङो वार्कशपखौबो जोङो नांगौ रोखोमै जोङो डे एन्ड नाइट खामानि मावनो हाबाय। बिथांनो रोजा रोजा साबायखर बावबाय। आरो जेसेबां जोंनि जे बोनसुनि जेसेबां जोंनि मावफारियाफोर बिथांमोना जे इसेबां गोसो गुदुङै खामानियाव जगदान होबाय, लोगोसे अख्रां द स्काई बिथांनि टीम बिसोरबो जोबोद गोसो होनानै खामानिखौ मावबाय, दिनै साक्सेसफुल जाबाय। दा आङो जोबथारनायाव बेखौनो बुङो जे रायजो राजाया बे नाटकखौ अनसायगोन आरो बेजों जे जोङो मोनसे मेसेज होनो नागिरदों समाजाव जे जोङो ड्राग्स एरेडिकेसननि खामानि मावगोन आरो जोङो बड'लेण्ड मुभमेन्टनि जे खामानि मावगोन बेफोर जे बे नाटकआव बेरखांदों, जाहाथे बेखौ जाहाथे बयबो एक्सेप्ट खालामो आरो बोनसुनि आदर्श, बोनसुनि मावनाय आरो बोनसुआ मा लामाजों थांगोन बेखौ एसे नायबिजिरनानै आरो जोंखौ थुलुंगा होगोन, जों बेखौनो आसा खालामनानै आंनि बुंनांगौखौ एसेयावनो गोजोन्थों।